बेवहायसो स्राय उन्दुनानै दं माथो आसोला र' नोंखौ एदावनो आङो दारि फोनना दोननि आं र' समायदोंथ' माथोलै बेलाय आंखौ एदावबाय थाग्राना दालाय मानि एबार नायदो नोङो महरखौ माबायदि बानायना दोनखो आङो उन्दुबाय थाथ'दो नोङो बेयावनो दा नुबासो दा हेल' बरसा दासो फन हमनो रोंबाय नोङो दिनै एसेबां मैयानिफ्रायनो हरगासिनो मानो फनखौनो हमा नोङो आरो न'आवलाय माथो दाबो सफैदिया मानसियालाय जों बेसेबा टेनसन जागासिनो नोंखौ सिन्था जागासिनो मिथिबायना ओमफ्राय मानो सिरि जेबो बुङा मानसिया मोजां खोनासं मिथिबायना नोंनि फिसाय नङा आङो मा बिदिबा नोंलाय सोरथो बुंदों आरो आंनि फिसाय बरसाया बहा दं बेलाय नोंनि फिसायखौ नांगौना नोंनि फिसायखौ मोजाङै मोजांनो अब्ला जों जेरै बुंदों बेबायदिनो खालाम आरो बरसाया सोर नोंसोरलाय नोंनि फिसायजों रायलाय न' थगायदों सानदोंबा एम' बिसोर आंखौ बहा लाबोना दोनफैखोथाय ओमफ्राय बरसा नों मोजाङैथ' दङ ना नों जेबो जायाखैना नोंनि फिसायखौ नांफिनगौबा 5 लाख नांगौ जोंनो मोनथिदोंना 5 लाख ओमफ्राय बहा दङ आंनि फिसाया आरो पुलिसनो खिन्थानो बा सोरनोबा खिन्थानो दासानखा नङाबा नोंनि फिसायखौ गोथाङै मोननाय नङा आहा नोंगौ मैयालाय बै बाहेरा खिजायसो जिरायनानै दङमोन आयै दे जिरायथों आहा माथो न'आव मालाय बेसे थानोना दसे बार जाथों बाहेरानिबो जानांगौ ओमफ्राय नोंबुआलाय बहा आब'आबो गोमैजों जिरायदोंमोनथ' ओमफ्राय बहा थांखोबा मा ओंख्रि संखोलै आयै माथो फुङाव फैखो मोखाङालाय माने मा नांदों आंनि मोखाङावलाय माथो आंथ' जेबो नुवाखैमोन दहायो होमबालाय थाब आइ जेरिनिनो खामानि जागोन बियो आहाबो जेरिनिनो खामानि जाखागोन बियो होमबा मानसियालाय बोरै बे ओमफ्राय नै जावैसो नागारथारनाङा नोंबो आब'नाबो लाग्रोदो दे हाथाय सिख्ला नायथ'वा जाथ'वानो जाथो खामानि मावहाय बेनाबो माथो बुंबावनो आरो गोरलै गथ' बायदि हाब बिदि फाख्रा सिख्रा फुनना होबाय बायो होमबा मा होनबावगोन आरो बे गथ' सासेखौबो सोरां मिथिबायना दा फैखादे आं ओरैनोसो दहाय खेलायदोंमोन दा आंनि मोखांखौ मावजि सार्च खालामनानै बबेसिम खार नोंलाय सोरां बेखौनो रागा जोंबाय नामा नोंलाय जोंनाङाथ' रागा जोंनो नोंखौबो मोखाङाव फुना होनांबोरो फुनालाय मा स्ट्रबेरि आंनाव फुननांखाया हलेबा बुंखादों आं सोरां मिथिबायना खारखागोन आङो नागारथारनाङा गुमै आब'खौबो दे आंबो नोंजों लोगोआव दं गुमै नोंखौबा आब'आ माबायदि मोखांखौ फाख्रा सिख्रा खालामदों माथो दानालाय सनो बहा बारग'बावनो जोंनिफ्रायलाय बा जेनेबा गुमैजोंसो लोगो लायबाव नामा नोङो र' नायगोन आं नोंखौबो खारखादोसो नायगोन आं र' नोंसोरखौ सासे खेलाखौबो बुजिया आरोना नोंसोरो बेखौनो एसेबां सिरियास जायो र' नोंसोरखौ मालाय गिगोन सानो नामा नों जोंखौ गियाथ' खारदोसो नों माबाय होसोद' गुमै माथो नायबाय थाखो ओमफ्राय नों बहा बारग'आ र' नायनि आं बेस्थ' खालाम गुमै थांदो माबोरै होसोद' मा जाबावगोन आरोना बिसोरखौ अब्लाबो दा मोजां नांदों आरोना आब' गुमैखौ बिदि खुसि नुनानै न'लायनानै थानो आब' गुमै मानोथो रागा जोंलाय नोंसोरलाय मानोथो नांलाय देनाय एफा मोजां गावसोर अनलायनानै थाबानो जुदि बबेसिम खारनो नोंलाय मोनोबा मोना माया नायनो माथोसै आङो नों मोनखाला माथो आंखौ दालाय मानि साना एदावदोंमोन होनबाय बेखौनो रागा जोंबाय नोङो दालाय बहा बारग'नो दालायथ' मोजां मोनखादों माथो आंखौ मावजि साइज बानायदों नङा होमबा नों बेलाय आंलाय ओरैनो एदावदोंसोमोन दा गावहा बेखौनो माबा लागाव दानाबा बायना खोलै मारबाय आरोना नों आंखौ खोलै मारबाय जेबो नङाब्रा अन्थायावथ' गोलैयाखैना नों होसामोनबा आं बिदि गोलैगौमोन नामा गोलैयामोनथ' दुल नांगौबा बोरैबा मिथिखासोर आं नोंखौनो खुफ्लेजोबगोन आङो जेबो नङा दे आरो गोलैबाबो अरजाखायाना ना लोक्षि सारा र' नोङो नों जेरावखि गैया मानो बरसा नोंखौ जेबो जानो होआ आङो मिथिबायना नोङो खोनाबायना नोंखौ जेबो जानो होआ आङो बिसोर जेसेबां मानि बिदों गासैबो होजोबगोन आं बरसा आरो नोंखौ मोजाङै मोजां लाफिनगोन आं न'आव आं फैसाखौनो लायग्रोनांसिगोन ओमफ्राय बिसोरबा माला फन हरफिनो दोननाय
बिसोर जेराव लिंहरो बेयावनो फै होनना बुंखादोंमोन आइमोनखौलाय मा होननानै थांबावनांगौ जाखो आं दिनै बिसोर मिथिबाथ' मा जागोनबा आइमोननोबोथ' खिन्थानो हाथ'आ आङो नङाबादि मा जागोन खर'आनो जेबो खामानि होला आंनिया मा खालामबावनो आङो जायखिजाया फैसाखौल' लायग्रोनोसै आङो बिसोर जेसेबां बिदों बेबस्था लाग्रोनि र' आंनि फिसाइखौसो मोनबायना बेफोरबायदि खालामनो हा आंनि फिसाइखौसो मोनबाय र'लै नोंसोरखौ आंनि फिसायाल' न'आव मोजाङै मोजां फैग्रोथों दाबा माबोरै दं बर'साया माबोरै दङबा आं गिनायसो मोनजोब्बाय दे बिफा माबायाव पुलिस थानायाव थांनायानो मोजां जासिगोनदां बिहामजोजों नोंजों थांना फैदो दसे औ बिमा पुलिस थानायावनो थांनाया गाहाम जासिगोन दासिमबोथ' आबैया फैयासै जोंहा आबायानोथ' बहा थांखो बिदिथ' खालामफेरामोन गथ'आ आहा अब्बा थांबाबो खिन्थालाङोमोन खिन्थाहरोमोन गैया माथो फनबो हमा फनबो हरफिना हाब बहाथो थांमारखो बेलाय बिफा जोंहा फिसाया बबेबा खैफोदावथ' गोग्लैयाखैना आं गोसोफोरखौनो बोरैबासो मोनलायलांबाय आबा सना बहा थांखो नोङो बिफाहाय देदो पुलिस थानायाव माबे थांदो हा माथो नेबावखो थांगोनलै थांगोन र' बिहामजोखौ लिंहरनो आङो ओइ बिहामजो आं आयै बिहामजो पुलिस थानायावनो थांमारनोसै जोङो थुदो ओंखारदो नै नोमफाजों नोंजों थांना फैदो आइ पुलिस थानायाव आयै औ आइ दाथ' नै आबायाबो न'आव दासिमबो गैया माथो मैया मोनानिफ्रायनो बहा थांखो बहा माखो मा जाखो मा माखो एसे थांनानै पुलिस थानायाव खबर हैयाबा आयै जों पुलिसनाव थाङाबाबो जासिगोन खोमा मानोबा बिहामजो अ हामानो थाङा जानांगौ जाखोसै माने आयै बिनि बरसानि फना दासो फैदोंमोन एसे सिगां आइ हा हरफामानि मानोथो न'आव फैयाखै बेलाय हा बहाथो थांनाय माथो फनबो हमा फनबो हरफिना औ बिहामजो आबौआथ' दं बेलाय मानसियालाय आमानोथो दाबो फैयासै न'आवलाय मानसियाथ' फैनाया फैनो नागिरदोंमोन न'आव आयै नाथाय लामा ससेयावनो बिराद इमारजेन्सि खामानि ओंखारबावदोंनो बेवहायनो थांनांगौ जानानै फैबाय माने सासे लोगोनि खामानियावनो आरो गोदाव सोरावहाय बेलाय मालाय लोगोनि खामानियावलाय गावहालाय मा माथा मारिखो जेन'बा न'आव फैयालासिनो बेफोरबायदि हर गेजेर गेजेरनो बिदि थाङो सोरबा न'आव फैनो नागिरखानाय मानसिया उल्था बहाथो थांखो बेलाय दे आयै नोंसोर बांद्राय सिन्था जानो नांला जायखिजाया बरसाया न'आव फैगोन दे सासे लोगोजों दङनो ओमफ्राय एसे बेस्थ' जानानै दङ बेखायनो फनखौ हमथ'नो हायाखैनो हाबाब न'आवल' फैथारथोंसै बे गथ'आ रायखाथारगोनहाय आं जमनानै थानोसैसो आङो र' बेखौनो बिहा मैया खेबसेबो फन हरना खिन्थानो हायासै जाहैबाय बेसेबां सिन्था जादों बेसेबां टेनसन जादों मिन्थियाखै नामा बियो बाब दसेनो टेनसन होयोहाय बे गथ'आ जायाहाय बेजोंबो दे जायखिजाया एसे थाब फैनो थिनदो जागोन दे आयै ओमफ्राय आङो मोनसे फिसा खामानियाव बाहेरायाव थांनो नागिरदोंमोन दे अब्लालाय खामानि दङबालाय हा थांनानै फैदो दसे नानि रेनि नोङो आबै आबौमोनजों थाथ' दे आं मोनसे खामानि मावना फैनि दे बेखौनो जि माबा माबिसो सानलायलांबायमोन आंहा हाबाब गथ'आबो जात जात रोंगौहाय दे सिन्था जानो नांला आयै मानसियालाय बहा थांदोंलाय ओमफ्रायलाय थांनो माने बेंकआव एसे थांनोलै आङो माथो लायनांगौ ओमफ्रायलाय फैसा नांगौबा आं हरगोन ना थोरै नोंबो फैसाखौलाय मानांगौ आंलाय आं फैसा दोनहैनोसो नागिरदों दा माने दाख्लै एसे बख'नाय दंमोन आरोना आफानि फान्दायाव नांगौ साननानै आच्छा ओमफ्राय आरो मा जानो आरो दिनै बेखौनो दोनहैफिनसै आङो इस ओमफ्राय आंबो थांफा नामा नोंखौलाय मानांगौ बेयावलाय नोंहा न'आवनो थाबाय था आं लांफाया नोंखौ बा हारसिं आरोना आंखौ गालांलांसै आरोना होमबा नोंहा थाथ'दो आरोलै आंहा बेरायनानै फैनोसै नै नों बेरायनोबा हगारहरला माथो आं थाम नों सोरां आंलाय बेरायनानै फै दा फै नोंहा माथो नांजाखो ओमफ्राय ना मेगन सादों आं हारसिं बेरायहैनायखौ माथो आंखौ लांफाबानो जायोमोन ना आंबो थांना फैगौमोन दे आरो होमबा मालाबा आंबो नोंखौ मेगन साहोफिनगोन नायल' नेनानै थाबाय दे अब्ला नोंनि मेगन साहोफिननायखौ आङो दुगियानो लाजाखाया दा माबोरै नालाय मानसियानो ओमफ्रायथ' सोरां दायो मेथाइ लाबोफागोन दे आरो नोंनो नंगौना होमबा मा मेथाइ लाबोगोन आंनो बादामफोर लाना फैनोसै ना माथो होनो जागोन दे होमबा बादामबाबो जाजायोना दे ना ओमफ्राय फैसा लांनोब्रा मोनसे थांनायनि आरोना सोरां मावजि बुन्दा होन नोङो थादो आं थांसै मानसिथो रागा दंलै मानसिनावलाय एफा मोजां मोनबाय रागा जोंबाय आरोना दे आरो होमबालाय जुदि नाय फैसाखौथ' बख'खांबायानो र' नाथाय आइ आफामोनबोथ' जेबो खिन्थायाखै आङो
मायबाफोर सोंनोबा मा बुंगोन आङो दिनै आरो बिसोरबो बुंदोंना जेने थेने फैसानि बेबस्था जाबानो फरायसाखौ मोजाङै मोजां हेगारफिनगोन फैसानि जगाराथ' जाबाय र' ओमफ्राय दायो इच्छाला बेंकनि खामानिया जोबथ'बाय र' दाना न'आव स्राय थांनोसैलाय आखायाव थानायावनो फैसाफोरखौ एसे बेंकफोरावबो सोनानै दोनखानांगौ उनाव एकदम नांथारगौबा मोनाना नागिरबाबो रावनावबो मोना फैसाखौ मोनबाथाय एबार बिसोरबा माला फन खालामगोनथाय न'आवनो थांग्रोनोसै ना दसे नेबावनोथाय आं बिसिनि फनखौ न'आवनो थांसै खोमालै आङो आरोलाय माथो खालामबावनो बावलाय नै माथो इमिसो नामा बेलाय बेंकआव फैदों ना माथो बेबो आंखौ नुवाखै खोमालै बियो आरो इमि आयौ नोंबो बेंकआवसो फैदों होनबा नोंखौसो लोगो मोनबाय आया जेरै नोंबो फैदों बेंकआव माला फैया आं फैनाया एसे आधा घन्टासो जाबायदां माबा मानसि फैथारमोन ना लाइनावबो थानांदों दहायो ओमफ्राय नों हारसिं फैदों ओं हारसिंसोलै अबावलाय सोरजोंथो फैनांगौ आंलाय नङा माने आङो सोरांखौबो फैदों नामा सानदों बे फैयाखै न'आवनो दं मानसियालाय ओमफ्राय नोङो मा खालामफैदों बेंकआवलाय मा खालामफैदों माने जुदि आङो बेवहाय ओं ओमफ्राय मा आङो बेवहाय एसे फैसासो बख'नफैदोंमोन जुदि आंबो बेवहाय माबा फैसा सोनोसो फैखादोंमोन ओमफ्राय इमि आं नोंखौ बेयाव फैगोन होननानै मिथियानोमोन फैगोन होनना मिथिबाथ' आं फन हरगौमोन लायो ओरैनो आंबो हारसिंसो फैखादों माथो आंबो मिथियामोन ना जुदि नङाबाथ' ओमफ्राय नोंलाय हारसिं फैदों ना बरसाबो फैफादों आंबो हारसिंसो फैदों जुदि एसे माने फैसानि गोनांथि जादोंमोन ओमफ्राय जुदि आं जै गेदेर प्रब्लेमाव गोलैनानै दङलै मा जादों इमि बुंलाय देलाय जुदि आं माने एसे बाहेरायाव रायलायनोसै नामा दे अब्लालाय थुदो बाहेरायावनो रायलायनोसै होमबा आबा नों न'आव फैदों मोजां मोनबाय दे गोसोआ आंना आरोथ' जुदि बिहामजोखौथ' सोंनाया सोंखाला आङो जेनेबा माथो सोंबावनो अख्रा मानसिखौलाय फै दा फै गावनि गोसोसैहाय जेबो बुंला आङो आरोथ' नै आबा नोंबो न'आवनो फैदो मानोथो बिसिनावलाय थाबाय थाबावनो मालाय उनफ्राव फैनो गोसोबा फैगोन बे नोंना हिनजाव मोजाङा बाद होदो बेफोरखौ आबा बाद होनो माने माबासो खिन्थानो फैदोंमोन आं नै माथो नों थांफिनगोन नामा आबा बिदिबा जुदि बिहामजो मोनाव थांफिनगोन थांनायाथ' ना माने थांफिनगोन आङो बिसिनाव आबा बिदिबा बिदि खोथा मानि मानसिखौनो नों बिसिनावनो थाबाय थानोसै ना माथो सानखो आबा नोंहा खामानि दस्राफोर गैया होमबा दंनायाथ' दङ माने आं जुरिया बुंदोंमोन आरोना माथो बुंलायखो बेलाय दा माबाफोर दावराव दावसिफोरसो खालामलायबाय नामा दावराव दावसिथ' नङा माने बुंदों आरोना बे आंखौ माने जुरिया बुंदों आरोना गावसिनाव थाथारनो होननानै मायो गावसिनाव थाथारनो बिदिबा मा गोरजियासो लाखिनो नागिरखो ना माखो बेलाय मा होनना बुंबावनो आरोना हाब बिदिसो होनबावदों नामा बियो गावथ' फैया न'आव आरो नोंखौबो गावसिनावसो लाखिनो नागिरबावदों बियो बुंनायाथ' बिदिनो बुंदों मानसिया ओमफ्राय मा बेवहाय फैला ना माथो बिलाय फैयासो होनदों माथो गाव फैबा बिनानाव बिमाखौ सिन्था जादों आरोना बेयाव थानानैलाय बिमा बिनानावखौ नायहरनो हाया ना माथो जाखो थांब्रब फैब्रब हानायखौनो आंनि फिसालाखौसो गावसिनाव लाखिनो नागिरबावदों बियो गावथ' फैखाया आरो आंनि फिसालाखौसो आंनिफ्राय गोजान खालामनो नागिरदों दायो आं हले आबा बे हिन्जावखौ बांद्राय थिग मोनलाहाय साननायफ्रानो एकदम जुदा सानथाराहाय मा बेना नोंनो बुंखाबाय नङा होमबा आबा गासैबो नायजोबगोन होननानै अब्लालाय मानोथो सिन्थाबाव दसेनो थांनो गोसोबानो बेयाव माब्लाबा बेयाव थागोन माब्लाबा हजों गावसिनाव थागोन बुंखाबायानो मानोथो बिसिनावलाय थाथारनांगौ जाखो मोजां खोनासंखा आबा आं हले बिदि जाहोनो हायाहाय नोंखौ गोरजा दोनहरनो हाया आङो एसेबांथो माखौथो साननो देनाय नांगौ समावलाय गावनो नायब्रबनो हाखायो खाथिखा आरो न'आलाय माथो बेसेथो गोजानखाय नाथाय नङा नोंखौसो न'निफ्रायनो गोजान खालामनो नागिरदों बियो आबा दाना बिनि साननायानो हाबाब ओमफ्राय मा सानदों नों जाया बिदि जाहोआहाय आङो हाबाब आं बेबायदि पारमिसन होनो हाया गाव जुदि फैनो गोसोबा बेहायनो जोंनावनो फैथों नङाबा आं नोंखौ बिसिनाव थाहोबाय थानो हाया बिदि औ थांजायो माब्लाबा सम थाहैजायो अब्लाबो अराय जिउनि थाखाय आं थाहोआहाय ओमफ्राय नोंलाय माथो बुंबोखो ना नोंबो बिदि थानोसो सानखो ना माखो
अब्लाबो माने थाथ'नो सानदों आरो ना आं नोंनि थाथ'नाया उनाव थाथ'नाय जायाथ' आबा हो न'आव फैफिनगोनथ' ना नोङो ना फैयाल'सो थाबा आबा जायो नामाब्रा आयै बिदि जायो नामा सोरबा आयै आंनि फिसालाय ओरैनो आं नोंखौ जेरावबो गोजानाव थांजानो बायो जुदि बिहामजोआलाय मानो बिदि साननांगौ जाखो आंनि मेगननिफ्राय गोजान खालामनो सानदों बियो नङालै आयै आं जायखिया नों खिन्थादोंसो आरोना आंलाय मानो थानांगौ देनाय औ आबा आरो राजि जानाङा नों खिन्थु बुंखाबाय आङो नांगौबा नोंसोर बेयाव थालाय थाना अब्लाबो आं थाहोथारनो हानाय नङा देना जागोन आयै उनाव जागोन दे र' जुरिखौ बुजायगोन आं नोंनि हिन्जावआ बुजिनो रोङाहाय आबा लाब गैया बेखौ बुंबाबो बुजायबाबो दे होमबा ना आयै थाथ' हाबाब न'आव फैनानै थांसैबो नोङो माथो हाबा न'आवनो थानो बाखो ना माखो नोंलाय गावनि न'आवनो थानो बायो नामा सोरबा आयै फैगोन आं एसे उनाव फैगोन र' ओमफ्राय ओंखामा हाबा ओंखाम जालांदो गोथाव ओंख्रि संदों आङो आं जानानै फैखाबायमोनलै आयै माब्लाबा जानोसै नामा थांथ'नोसै आं ओमफ्राय नोंना हिन्जावआलाय न'आव दं माबा बेंकआवसो थांदोंमोन ना मानसिया फैथ'वाखैदां ओमफ्राय आदा बाजैयालाय माथो सिरि न'आव गैया नामा न'आव गैया बिहामजोआबो माबा बाहेरायाव थांदों आरो नोंदायाबोथ' माबा खामानि दङनो अबेबा बाहेरायावसो दंहैयो बेबो मैया फैनो गोनांमोन बेखौनो खम नागिरहैलायनाय जादों मिथिबायना आबा दसेनो ओमफ्राय माबा खामानियावसो थांबायनो आयौ जुरि माथो बङाइगाव पार्कआवसो फैबाय जोङो ओं बङाइगाव पार्कआव फैबाय आरोलै ओमफ्राय दायो बे सिङाव हाबनानै रायलायहैबाय थानोसै आरोना सानैजों आरोथ' आगोलावबो फैबाय थायोमोन ना जोङो औ दाबोलाय माथो जादों दिनै थांजायोना दाबो ओमफ्रायथ' माथो इनि आं माथो होनायखायसो नङाबाथ' गावहा माथो ब्लुं थांनोसो नागिरबायमोन सरि आं नायसन रोंथाराखै बोरैबा नायसनगोनबो बोरै दिनै गावहानो साननाया बेलेगाव दंमोन खोमा आरो ओमफ्राय दे सिङाव हाबहैनोसै माथो बे लामायावलाय रायलायबाय थानांगौ जाखो आरोथ' नोंहा माबा रायलायनांगौ दं होननाया थुदो सिङाव रायलायनोसै दे अब्लालाय ओमफ्राय दा नोंहासो गोबाव जाया होनबा दिनै न'आव थांफिनोबा अबाव आंहा ओंखाम जानानै फैखाबावदोंसो गोबाव जाबाबो हरजाया आरो आं बुंखाबोदोंना आरो बेंकआव फैनायनि खोथा गोबाव जाखायो जेराव माब्लाबा अ दे अब्लालाय बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो हाबसिगोन आरोना जोङो बेवहाय आंथ' जेरै गोबावानो जाबायमोनथ' ओमफ्राय देद' बुंद' खबर सबरा बोरै दासान्दि खबरखौथ' मा बुंबावनो दिनै जुरि जोबोद खैफोदाव गोलैनानै दङ आङो दा खैफोद जुरि माबोरै खिन्थाबावनो दिनै नोंनो आङो आंथ' मिथिबायना न'आवबो रावबो मिथिया दाबो माथो जादों इनि ओमफ्राय मानसिखौलाय माथो बोरैबा एकदम माबा सिन्था नुथारदों ना माबाफोर जादों इनि ना न'आव माबा जादों मा जादों आं दायो माबोरै फोरमायबावनो नोंनो दिनै खिन्थानाय मा जादों ओमफ्राय माथो एसेबांथो माबाफोर प्रब्लेम जादों नामा आरोथ' इमान बुरजा रांखौलाय मानोथो बख'खो नोंलाय दिनै मायाव गोनांथि जादों जेनेबा बिराद गिदिर प्रब्लेम जादों मिथिबायना जुरि जायखिजाया नोंनो खिन्थानोसै आङो न'आव आइ आफामोननोबो खिन्थाथ'वाखै आं दाबो मा खालामनो मा मानो एकदम टेनसनानो हाला आङो खर'आनो साजोबनाय मोनबाय जोबोद खैफोदाव गोग्लैनानै थाबाय दिनै बेनोथ' नों खिन्थाबासो मिन्थिगोन ना आङो मा जादों बुंनाय दिनै नोंखौथ' एसेबां टेनसनाव नुफेराखै आङो बिदि जुरि बरसाखौ ना सोरबा किडनेप खालामबाय मा होनखो बरसाखौ किडनेप खालामदों सोर बेलाय जानो जुरि सोरथाय जायखिया आंनाव फन हरनानै फैसा दाबि हरदों आरोखि ना फैसाखौ हरागौमानि बरसाखौ मोननाय नङा होननानै बुंदों आं दायो मा खालामनो दिनै बेखायनो फैसा बख'फैदोंमोन आङो बिसोरनो फैसाखौ होनानै बरसाखौ लानानै फैनोसै मायो फैसा होनानै बरसाखौ लानानै फैनो इमि मा बुंलाबायदों नोंलाय बेखौलाय आरो पुलिसनो खिन्थादोंना खिन्थायाखै बेफोरखौ ओंहो जुरि पुलिसनो जेबो खिन्थाया नङाबा मिथिया बरसाखौ आरो बिसोर मा खालामगोन दिनै बिसोरबा सोर बे सिखावफोर गुन्दाफोर मा खालामगोन मा मागोन जेबो मिथियाना नाङा जुरि पुलिसनाव थाङा आङो आरो बिसोर बुंदों बिसिनि फैसा दाबिनायखौ मोनबानो बरसाखौ हेगारगोन होननानै आं बेखायनो आइ आफामोननोबो रावनोबो खिन्थाथ'वाखैमोन मिथिबायना आइ आफामोना बेसेबांबा टेनसन जागोन बेखौ खोनाबा आरो बिसोर गुन्दाफोरा जुदि माबाफोर मिथियोबा मा जागोन दिनै जाम्बि जाखो ना माखो नोंलाय दिनै इमान बुरजा रांखौ बेसेबां दाबिदों होनदोंमोनलाय बिसोरो 5 लाख दाबिदों बिसोरो
पास लाख आरोना बरसानि किमतआ आरो फैसा मोनबासो हेगारगोन होननानै बुंदों नङाबा मिन्थिया मा खालामगोन गाबा बोरै दङ दिनै बरसाया जा गिनाय मोनजोब्बाय मिन्थिबायना जुरि